जाफुंखौ लायनो थांनाया दाबो सफैला बिसोरना। थारैनो हमनो हाबाय आं। जोंहा जावैसोरोना फिसानिख्रुइबो सम्पतिनि सायावसो बारासिन अननाय दं। एथ' दिन फिसाखौ मालायनि न'आव दोननानै आलो आलो थादों बे न'आव। फिसाखौ मालायनि न'आव आलाय आन्थानि दाउ अमाफोर आदि दोनहरनाय बायदि दोनहरनानै नायै बेदरै जाबाय थादों। हा हु बुरजा बुरजा थानायफोरखौ हा न' बां गैजायै मानसिफोरनो रानना होगोन होननायखायनो दा फिसाखौ हांखुर लायनो नागिरदों। नायदो माबायदि लफिया मानसि बियो, आसरितसो। लफिया मानसिया थैनायसै समावबो सान्थि थैनाय नङा दांहाय। नै रायखांनाय लोगो लोगो सफैगारबायबो। आयै हारसिं थाबाय थानो नांथारबायलै नोङो। सफैबाय दे जोङो। दे जेबो नङा, आं न'खौनो नेबाय थादों। आच्छा ओमफ्रायलाय बहाथो इसामोनालाय? है मालाय बिमा फिसा फैगासिनो। आयु ज' थांदों ज' फैनो हायामोन आरो? है मालाय बिमा फिसा फैबाय थागोन आरो। ओमफ्राय आयै मानसिखौथ' लाबोबाय, दा माब्रै मादि मा खालामबा हाखौ जोङो मालायनो होनो गगोन? सिन्था खालामनो नाङा, आं खबर लागोन दे। गाम्बुराखौबो मोजाङैनो सिनायखायो आङो। गाम्बुराजों आं मोजांनो उदिस लानानै आंनोनो खोन्थागोन माब्रै मा खालामनांगौ। दे आयै नों जा खालामो मोजांखौनो खालाम। जाफुं हनै नोंनि आबैबो दंफैयो। आबै नोंबो दंफैयो? औ आब' सना, नोंखौनो नायनो लुबैथारनानै आं फैबाय। हा जावैसोआलाय माथो जमा फैफायाखै नोंसोरजोंलाय? सिगां सिगां माथो बेलाय? बेखौलाय मा होनो आरो, फिसालाखौ लायदोंसो हय। फिसालाजों फंसेबो रायलायाखैनो दाबो। आयै आंनि बायदिब्लाना बियो सम्पतिखौ मालायनो होजानो गिनानैसो फिसाखौ लायदोंसो हय बियो। खिन्थु बिनि गोसोआव गोरोबनाय बा अननायानो गैया। खालि बियो सम्पतिनि थाखायल'सो बायद' लानानै फैदों बायदि मोनदों आं। इसा नोंबो हमनो हादों। बे खोथाखौनो आंबो हमनानैनो आं सोलोसो बाहायखादों। नोंसोरनि सम्पतिखौ रावबो मालायनो होनो हाया। आं नोंसोरखौ थगायदोंसो। गासैबो आबौ जाफुंखौ जोंनि सेराव लाबोफिननो थाखाय। मायै बिदिब्ला नों जोंखौ थगायदोंसो? औ आं नोंसोरखौ थगायदोंसो। नाथाय आं मानो थगायखो खोनासंदो नों। दा आबौ जाफुङा देरफुबोबाय, मोजां गाज्रि गियान लानायनि सम जाबोबाय। दा बिनो मोजां गियान होनांगौ समाव बिखौ जुदि मालायनि न'आव बेफोरबायदि अना खाना आलाय आथानि दोनोब्ला मालाया बिनो बिमा बिफा होनाय बायदि गियान होगोन? होआ। आरो आं जुदि रोन बिजामादैखौ सम्पति बुरजा बुरजा थानायफोरखौ न' बां हा हु गैजायै भिखारिफोरनो राननानै होगोन होनांगौ माने बियो माब्लाबाबो फिसालाखौ न'आव लाबोनाय नंखाया। बेखौ आं मोजाङैनो मिथिगौ। दालाय माथो सम्पतिखौ मालायनो होजानो गिनानैनो बियो गावनि फिसाखौ न'आव लाबोनानै दोनफैबाय। बिदिनो थाथोंसै न'आव। जानांगौ न'आव मिलायनो हायाब्लाबो बायचान्सनि माबा मोनसे खोथायाव हस्टेलाव दोननानै न'निफ्रायनो नोंसोर फोरोंनो हाबाय। दालाय मानोथो न'आव लाबोखो आबौ जाफुं? जाफुं नों न' सिङाव थां। जागोन दे आयै। फिसालानि सिगाङाव बेफोर खोथाखौ आं रायलायनो साना आयै, बेनिखायनो थिनहरबाय आङो। मोजाङानो जादों। आयै असान्तिया ओरैनोब्लाबो न'खराव गोबां बुंफबनानै दंखायो। दा नंखाय खोथाखौ बानायनानै जाफुंखौ लाबोना दोनफैबाय, बेथ' थिगानो। नाथाय सानसेथ' खोथाया ओंखारथारगोन। सैथोखौ माब्लाबाबो सिखोमानानै दोननो हाया। आरो नंखायखौ मालाबाबो सैथो खालामनानै फोथांनानैबो लाखिनो हाया। बोरैबा जुदि रोना मिथियोब्ला न'खराव आरो बांसिनसो सुथ्र दावहा जागोन। आं गिनायसो मोनबाय आयै। बेफोरबायदि थगायनानै बिदि खालामनाया मोजां जायासैसो नामाथाय? फिसाखौ नों जोनोम होनानै फिसानि थाखाय थैथां नोंहा थांखि गैया? मा हौवाखौ थोर थोर गिनानै खायदा बुद्धि बाहायालासे फिसाखौनो मालायनि न'आव सैमा अमा आदि दोननाय बायदि दोनबाय थानोसै ना मा सानखो? आं माबा गाज्रि खालामदों? नोंसोरनि मोजांनि थाखायसो आं मावदों बेफोरखौ। दे आयै नोंनो जुदि साननानै खामानिखौ मावखांखाबायबा दालाय माथो बुंबावनो, थाथोंसै। बेफोरखौ रायलायबाय थाजानाय नंला। दानो खोनाफैब्ला आरो बोरैबा जागोन। औ आं थांखानोसैबो न'आव। जावैसोखौ बुं आइया गाबोन सबनो फैफिनगोन होननानै, आंखौ थांबाय होननानै बुं। आरो आबौ फिसाखौ नाय जोथोन ला। आफा बिथिं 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 माखौ नायदिंबाय थाखो नोङो? जिराय आयै। गोबाव जाबायमोन बे न'खौ गारनानै गुबुन न'आव थाहैनाया। बेसेबांबा गोबावनि उनाव फैनायखायनो दिनै न'फोरखौ नायस्रांदों। आंनि रुमा माबायदिमोन, आंनि न'आ माबायदिमोन आं बावलायलांबायमोन आयै। आफा दिनैनिफ्राय थानो मोनफिनसिगोन। बे न'आव नोङो गोसो बायदि गेलेनो हासिगोन, थानो जानो उन्दुनो।
नोंनि गोसो बायदि नों सोलिनो हासिगोन आफा। आयै गरम बन्द स्कुल जानायनिफ्रायनो आं लेखाखौनो दांनो मोनाखै। आं दिनैनिफ्रायसो लेखा फरायफिननो मोनसिगोन। औ आफा, नोंगौथ' आरो गरम बन्द जानायनिफ्राय नों लेखाखौनो दांनो मोनाखै। दिनै हरनिफ्रायनो लेखा दांनो मोनसिगोन दे आफा। आरो नोंखौ आं गाबोननिफ्राय टिउसनाव लांफिनसिगोन। आबा दैफोर लोंबायबायगौमोन नामा? नै इसा बिथिं फैलाय। नै आबा नोंनि आफा आंखौ लिंहरदों। थां आफा थां, नों आथिं आखाइ सुहैदो। बिफा, नोंलाय माथो फिसालाजों खनसेबो रायलायाखैदां माथो दाबो? आं रायलायनायखौनो खोनायाखै। हा मानोथो रायलायाखै फिसालाजोंलाय? रायलायबानो जायोना। न'आव लाबोनायनि उनावलाय आरो माथो नों बोरै होआलासिनो थानो? माथो होदो बिफा फिसालाखौ। मा रायलायनोब्रा? खोथायानो गैया आंना रायलायनो। खोथाखौनो मोनाखै आं रायलायनो, बिनिखायनो रायलायथ'वाखै। दे रायलायगोन आरो उनफोराव खोथा ओंखारबा। हाब रोन, गावनि फिसालाजोंनो खोथा रायलायनो खोथा गैया जायो नामा नोंहा? मा बुंनाय जाखो बेलाय? नों दा जेरै आंजों रायलायबाय थादों बेबायदिनो रायलाय आरो। फिसालाखौ सों माबा माबि, फिसालाखौ दखानफोराव थांनो लिं, फिसालाजों जिरायनानै साहा लों, अब्लानोथ' खोथाफोरा ओंखारलांगोन दा। बेफोराव उनाव जाबाय थासिगोन। आच्छा, आइया आइजों माखासे खामानिफोरखौ मावनानै लाखानि। अ रोन, बावदोंसो आं। आइया न'आव थांबाय। मा? आइया न'आव थांबाय? मानो? औ, बियो साननैसोनि उनाव फैफिनगोननो। साननैसोनि उनाव फैयोब्ला गासै खामानिखौबो मावनानै होनोसैनो। बियो एसे खामानि आर्जेन्ट जानानै दङनो न'आव, बेनिखायनो थांबाय। साननैसो थालांबावबानो जायोमोन। आंनि माखासे खामानिफोरखौ मावनानै होखाबानो जायोमोन। इसा बोरैबा जुदि दा बेलासिफोरावनो गामिनि गामबुराया फैनानै जोंनि हाफोरखौ सोंफैजोबबालाय, हाफोरनि लेखा लेखिफोरखौ लानानै थांबा मा जानांगौ जाखो? आइखौ मानो दोनहरगोन नोङो? साननैसो लाखिबावबानो जायोमोन। आइया साननैसोनि उनावनो फैगोन होननानै थांबाय, आं मा खालामनो? दे बे साननैसोआव जास्लाबाबो जानो हागौ। आइया साननैसोनि उनावनो फैखागोननो, जेबो सिन्था खालामनाङा दे। जारलासोलै मानसिफ्राबो खिथु गरमथार। साननैसोखौनो थानो हायासै आरो। मिजिं, आंनो बाजाराव थांनो एसे फैसा नांगौमोन। नोंलाय थांनाय सप्तायावसो थांदोंमोन माथो हिनजाव, आरो दिनैबो थांबावनोसै। सप्ताफ्रोमबो थांनाङालै हिनजाव। सोरबा मानसिफ्रा नोजोर होनानै थायो। जेबो गोनांथार बुस्थु लायनो नङाब्ला ओरैनो थांनाङा। नांगौबा न'खरावनो आराम था, फैसाबो बासिगोन आरो मानसिफोरजोंबो गाज्रि बुंजानो गगोन। बा माने नों आंखौ ओरैनोसो थांगोन बायदि मोनबाय आरो ना? दे थां दे। नाथाय सोरजों थांगोन नोंलाय? सोरांस्रि मोना थांनो हागौ। सोरांस्रि मोनजों खबर लानानै थांगोन आं। थांबानो जाबाय दे। आं जेराव दोनबाय थायो फैसाया बेयावनो दं आरो, एसे लानानै थांबानो जाबाय। दे बिदिब्ला। आं खामानियाव थांनोसै, दा सम बारगोन। थांनाय सप्तायावसो थांथारदोंमोन माथो नोंलाय बजार, आरो दिनैलाय मानो थांनांगौ जाखो? नों माने जों हौवा हिनजाव मा रायलायो मा रायलाया न' सिङाव थाना खोनासंखुमाबाय थायो आरो ना? एसे बुस्थु लायनांगौ दङ, बेनिखायसो थांनो नागिरदों आङो। ओरैनो बेखाराव थांनो नागिराखै आं। ओमफ्राय ने, बे दाखालि अलंबारजों खावलाय बिदै जादों होननायालाय नंमारगौना नंमारा जाखो खोथायालाय? फोथायनोनो हायाखै आङो। जाना थांनाय खोथाखौलाय आरो मानो रायखांबावनांगौ जाखो नोंलाय? थारमाने नंमारगौ आरो ना? लासिंबासो लाजिनायबो गैया मालाय हुवाफोरजों खावलायाव आखाइ बिलिर जालाबायनो। आयै, मिजिं थानाय समाव नों आंजों मानो जेबो हेबा? मिजिं थानाय समावनो आं माबा मोनसे सोंनांगौब्लाबो मानो सोङा? दा मिजिङा खामानियाव ओंखारलांबाय नालाय, दा नों आंजों हेबनो फैलायबाय। फिसाला थांखांबा नों आंजों बिराद हेबोना? आयै, आं जुदि बेयाव नोंजों 1 मिनिट थाबावोब्लानो जों नांलाय खमलाय जागोन। बेनिखायनो आं नोंजों जेबो रायलायालासे ओंखारलांनोसै आं। बैथालिया हमजामाखादों बे खावलाय, बिनिखायनो जेबो बुंनो हायाखै। लाजिनायबो गैया, हुवा थानानैबो बेलेग हुवाजों खावलाय बिलिर जानो। मा थिक खावलायखौल'सो बुंदों, सिंसाबो बिलिर जाबाय बे। आबै दैजि, लेखा फरायला होननानै बिमा बिफानि सिगाङाव बुंनानै लाबायबालाय नों? बेदेसाव खामानि मावहैनो नागिरदोंबालाय नों? औ आबै, आं लेखा फरायला। लेखाबो फरायला आरो न'आव थानोबो गोसो गैला। आं गोजान जायगायावसो खामानि मावहैनानै सिरि हारसिं थानोसै। आबै, नोंसोरबायदि उन्दै सिख्ला देरफुनायफोरा बेदेसाव थाङोब्ला रावबो मोजां होननानै बुङा। आबै, मानसिफ्रालाय माबायदिखौ मोजां होनो, सोरखौ मोजां होनो? मानसिफ्रा जेसेबांखि सैथो सोलिब्लाबो मानसिफ्रा मानसिखौ गाज्रि होननानै बुंखायो। मालायनि बुंनायजों आंहा जेबो अरजाला। मालायफ्रा आंखौ मोजां बुं गाज्रि बुं, आंहा बेयाव जेबो अरजानाय गैला। आं बेफोरबायदि असान्ति न'खराव थानो हाला आबै। आबै, नों दानो गोजानाव थांनायनि खोथाखौ सिन्था खालामनो नांथ'वा। नोंनि बे बैसोआ गोजान जायगायाव थांनानै खामायहैनायनि बैसो नङा। नोंनि बे बैसोआ दा फरायनायनिसो बैसो, सोलोंथाइ लानायनि बैसो। सोलोंथाइ लाग्रो, फरायग्रो। नों उनाव गोजानाव थांनो होनब्लाबो हागोन, नाथाय नोंनि बैसोआ नोंखौ नेबाय थाया। बे बैसोआव नों फरायनानैसो लाग्रोनो नांगौ। आबै दैजि, नों फरायफिनदो आबै, आं नोंनो गोदान स्कुटि बायनानै होनोसै। मा आबै, नों आंनो स्कुटि बायनानै होनोसै? नों थगायाखैथ'?
मानो थगायनो आबै नों फरायफिन आं स्कुटि बायनानै होनोसै नोंनो जागोन आबै आं फरायफिनोसै गथ'आ स्कुटि होगोन होननाय लोगो लोगो माथो जा रंजाबाय दे फरायफिनथोंसै स्कुटि गंसे बायना होनोसै आं मा खालामदों ए फै फै हा आजिखालि मानसिखौ नुथारला जे बोथोरफ्राबो बेनो नालाय दसेनो अखा दसेनो सान्दुं बेनिखायनो ओंखारनाय जाथाराखै ओमफ्राय नै आं नोंसानाव मोनसे खोथासो सोंनो फैदों नोंसा अलंबारा दंना गैया दङ मा खोथा नोंसानि अलंबारा जोंहानि बिहामजोखौ खावले बिलिदोंलायनो आं बेखौनो सोंनो फैदों नंमारगौना नंमारा नंगौना नङा जाखो हा आंनि फिसालायालाय नोंसानि बिहामजोखौ माला खावले बिलिस्लाबनो मोनखो आंनि फिसालायालाय माथो न'आवनो दंबाय दङ मैया दाखालिनि खोथा नङा बियो एसे गोबाव जाबाय आं नोंसानि फिसालानाव खोथाखौ सोंनो नै मिजिं बिमा अलंबार माहा हौवा हिन्जाव फिसा दासो एसे मिलायनायाव फैफिनदों खोथाया नंगौना नङा नों दा सोंना होनाय लोगो लोगो आरो बिसोरो हौवा हिन्जावनि गेजेराव अर नांबावथोंसै नंगौनाबा नङा खोथायाबा हा सोरनिफ्रायथो खोनाबोआ नोंलाय